नमस्कार खुलुमबाय मैं हूँ आप लोग का दोस्त जेम्स मुसाहारि दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे टपिक लानानै फैदो मानो होनबा आं न'आवनो शेयार खालामो आरो बाथ्राफोरखौ जोंहा आंनिनो भागिन आं बेखौनो बुजायगोन आरो बेजों लोगोसे आं नोंथांमोननि सिगाङाव ओरैबायदि टपिकआ जाहैबाय दाख्लैबावै आं साइन्स आर्ट्स कमार्स माने हौवाफोरनि खोथा बुंनायाव बिबारनि खोथा बुंनायाव आंखौ बुंदोंमोन आरो गोबां कमेन्ट फैदो आदा नों हौवाफोरखौसो बुंबाय बाट सिख्लाफोरनि बागै नों मानो बुङाखै दिनै जोंनि बर' हारियाव सिख्लाफोरा सोरजोंबा खारनानै बुथारजादों गाव हारसिं फासिना थैदों बेफोरबायदि आरो सिख्लाफोरनि सायाव माने आइजो माहारिनि सायाव आंखौ बुंनो थाखाय गोबां कमेन्ट फैदों आरो आदा नों मा बुंनो सानो बिसोरनि सायाव बेनिखायनो आं बे टपिकखौ लादों आरो आइजो माहारिया मानो बेफोरबायदि जाबाय थादों आरो मानि थाखाय जादों आरो माबायदि मानसिया जादों आं बेनि सायाव 100% आं मोनथिनायखिनिखौ आंनि साननायखिनिखौ आरो बेनिफ्राय बेखौ बे टपिकखौ लानायनि आगोलावनो दाख्लै आर्ट्स कमार्स साइन्सआव गोबां आर्ट्सनि गथ'आनो बुंदों आरो आदाया आर्ट्सखौ जावजोब्बाय होनना फंबायमोन गोबां गथ'आनो बुजियाखै आं आर्ट्सखौ जावाखै नोंसोरो मा नायदों आर्ट्स होननाय लोगो लोगो आर्ट्स स्टुडेन्टखौ नायदों नोंसोर स्टुडेन्टखौ पार्सनेलि नायनाङा बेयाव आं बेनिखायनो बुजायखाजोबाखै भिडिअखौ नोंसोर जाहाथे हारसिंनो बुजियो होननानै आं बुजायखाजोबाखैमोन बेयावनो आरो कमेन्ट फैबावदो आरो आदाया आर्ट्सखौ जावजोब्बाय होनना आर्ट्सखौ पार्सनेल स्टुडेन्टखौ नोंसोर नायनाङा आं दाबो खोन्थाला नोंसोरनो ब्रेनखौ एसे इउज खालाम आरो सासे गथ'आ बुंबावदो आरो अब्ला नों मानो बुजायखादिया जोंखौ होनना आरो बे ब्रेनखौ एसे इउज खालामनांगौ फंबायमोन आरो नोंसोरो जाय बुजि मोनाखै सोरबा एम ए फरायनाय बि ए फरायनाय बिसिनाव सोंना नाय आरो 100% बुजायनो हागोन आर्ट्सनि बागै आरो आं पार्सनेलि मानसिखौ बुङाखै ओमफ्राय थिग बेफोरबायदिनो आं टपिकखौ लानायनि आगोलाव मोनसे रिक्वेस्ट खालाम आरो हांगार गुफुर इउटुब चेनेल फंबाय ना आंनि आदा आं मिथिला अन्नानै प्लिज नों आंनि भिडिअखौ नोंनि इउटुब चेनेलाव लांनानै दाहो बे भिडिअआव होदो आरो गावनि जितु थाम्बनेल फट' होनानै मा खालामदों गेमस्रि आरो जेम्सनि फट' होनानै मा खालामदों बे आंनि जितु अन्थाइ बुनाय बुरैफोरनि भिडिअ बेखौ लांनानै बे सिङाव हैजोबना दोनहैदों आरो अन्नानै प्लिज हांगार गुफुर आंनि भिडिअखौ रिमुभ खालामनानै ला थाबैनो रिमुभ खालामनानै ला आं आरो जेबो बुंनो गोसो गैया मानो होनोब्ला नोंसोरथ' मिथिखाजोबो गासैबो इउटुबारफोरा नोंसोरनि भिडिअखौ सोरबा दांनाय लोगो लोगो नोंनियाव मेसेज फैखायो आंनि भिडिअखौ सोर दांदों सोर बबावहैदों बेनिथ' मेसेज फैखाजोबो नोंसोरनो मिथिखाजोबो बेनिखायनो आरो अन्नानै प्लिज हांगार गुफुर नोंथाङा आंनि भिडिअखौ रिमुभ खालामगोन होननानै आङो आसा खालामो आरो गिबियावनो आङो आंनि बिर जोहोलावजो बिनानावमोन आरो गासैबो जोंनि बर' हारिनि आइजो माहारि आंनि गोसो गोरबोनिफ्राय नमस्कार आङो माने ससियेल मिडियायाव नुनानै दुखु मोनदों आरो जाहाथे बेफोरबायदि जानाङा आरो माखासे आंखौ कमेन्टबो होदों बेनि थाखायनो आं बे टपिकखौ लानानै फैदों आरो आं सोरखौबा इन्डिभिजुवेल सोरखौनिबा जाथायखौ लानानै बुङा आरो सोरखौबा थांखिनानै बुङा आरो नोंथांमोन आंखौ फार्स्टआवनो गाज्रि मोननाङा जाथायनि सायावसो बुंगोन आङो सैथो खोथा बुंनो थाङोब्ला सोरजोंबा मिलायखायो आरो बेनिखायनो आं बुंनोसै आरो दा आइजो माहारिया मानो बेफोरबायदि आलाय सिलाय जाबाय थादों आरो बर' सिख्लाफोरा जेनेबा बर' हाबा जानाय हिन्जावफोरा मानो आलाय सिलाय जाबाय थादों फार्स्टआवनो 100आव साब्रै साबायाल' गासैबो नङा दे नोंसोर भिडिअखौ नायजोब भाई गासैबो नङा जोंनि बर' हारिनि आइजो माहारि सिख्लाफोरा गासैबो नङा जास्ट साब्रै साबासोल' मा जादोंनो हिन्जाव माहारिया माने फोथायनाय ट्रास्ट खालामो आरो बिराद फोथायो माबायदि फोथायो सासे हौवा मानसियानो जा सेंग्रा मानसिया जा सासे सिख्लाजों लोगो जानाय लोगो लोगो बिसोर मा जायो बिराद गोरलैयैनो इजियैनो फोथायो ओमफ्राय फोथायनानै बे मा खालामो गावनि उइकनेस गावनि दुरबलता माबायदि दुरबलता नाय आंहा न'आव प्रब्लेम फैसा गैया आंहा फरायनो फैसा गैया बायदिसिना बै हौवा बा सेंग्रानि सिगाङाव बे गावनि उइकनेसखौ खोन्थाजोबना लागोन बेनिफ्राय बै हौवा मानसिया मा खालामसिगोन अलरेडि बेखौ मिन्थिखानानै बेनि उइकनेसखौथ' बे लोगो जाबाय नालाय मोनथिबाय नालाय बेनि उइकनेसखौ बे सुफुंनो नाजासिगोन माबायदि सुफुंनो नाजासिगोन दा सासे सिख्लाया
दा फर एग्जाम्पल होननि आरो आङो दा सासे हौवा मानसि हाबा जाखानाय आरो हा ओमफ्राय सासे सिख्ला नङा होमबा हौवा मानसि हाबा जाखानाय सासे सिख्ला हा सासे सिख्लाबा मा जागोन दा नोंजों रायलायबाय नोंजों रायलायनानै नोंबोथ' नोंबो रायलायबाय नोंनि उइकनेस खोन्थाजोबना लाबाय बेनो नंगौना नङा नोंनि दुरबलखौ आंहा न'आव इदि गैया फैसा थाखा जेनथेनसो फरायो होमबाथ' बैयो नोंनि उइकनेसखौ मोनथिजोबनानै मा खालामसिगोन नोंनि उइकनेसखौ बे सुफुंनो नाजासिगोन नोंनि जेसेबां नोंनि दुरबलता बे नोंनि उइकनेसखौ सुफुंजोबनो नाजासिगोन आरो नोंनि गासैबो दुरबलखौ सुफुंजोबनो नाजासिगोन नोंनो मा नांगौ होबाय फैसा होबाय मा होबाय सब होजोबबाय होनायनि उनाव नों दा बे मानसिखौ बोरैहाय गारबावगोन नंगौना नङा बे मानसिखौ नों सहस नङा ना गारनो नोंनि उइकनेसआव खिन्थु बे हौवाया नोंखौ इउज खालामनो थाखाय बे हौवाया नोंखौ इउज खालामनो थाखायसो नोंनि उइकनेसखौ मिथिनानै नोंनि गोसोखौ सुफुंहोदो आरो जाफुंहोदो नोंनि दुरबलता आरो नोंनि ट्रास्ट नोंदि बिराद फोथायना लाबाय बेखौ नाथाय बेनि बागैथ' नों मिथियानो नंगौना नङा जियानोबा बे हाबा जाखानायानो जानो हानाय नंगौना नङा बे हाबा जाखानाय हौवायालाय मा मोजां जानो हानो बेखौथ' नों साननो लागा मिथिखानाय नंगौना नङा होमबा बेनिखायनो ट्रास्ट नों ट्रास्टआव फोथायनायाव आरो नोंनि उइकनेसआव नों गाब्र'दो आरो बेफोरबायदिनो आरो लब जाबावदो सोरबा सोरबाया माबायदि लब जाबावदो गुबुनखौ नुनानै गुबुना 5,000 थाखानि ड्रेस गानो आंबो 8,000नि ड्रेस गाननो लुबैदो इफोरबायदि नों नोंनि किम्मतखौ नाय नों नोंनि अकातखौ नाय आङो 500 थाखानि बोरै गाननो नंगौ नङा नों हायानो 5,000नि दा गुबुना दा आं बुंनो थाङा सोरनिबा नाम लानानै दा गुबुना इमान दामि बानायो उमुक एसेबां गाननायखौ नों नायनानै लब जाना मा जानो नंगौ नङा नों नोंनि माबाखौ नाय अकातखौ नाय 500 थाखानि गानना थानायलाय मा जानो जेबो जाया नंगौ नङा हा बेफोरबायदिनो लबाव जेरै गोजावदों आरो माबायदि गोजावखो लब खोन्थिबाय थाखा फैसा गासैखौबो खोन्थिजोबबाय होजोबबाय लब जाबाय रावखौबो लाजिनो रोंला जानांगौ बेखौनो मोनबाय नालाय सोरखौ लाजिबावनो ना बेफोरबायदिनो नोङो लाजिनाय गैला मानाय गैला बेफोरबायदिनो बयफ्रेन्ड दोङो बयफ्रेन्डखौबो माने लबखौ गावनि लबमोन नालाय बे लबखौ मोनजोबनानै बयफ्रेन्डखौबो बिसोर गारनो लाजिबावला आरो सोरबा सिख्लाफोरासो धुमकिसो होबावगोन सासे सानै आरो नोंलाय आंखौलाय मा खालामनांनो नोंखौ नांला खिन्थु जेब्ला बदनामा जायो अब्लासो थारमाने जेब्ला बदनामा गाव उनाव जागोन अब्लासो बुजि मोनो माने बेनिखायनो आं बुंदों आरो नोंसोर हानायमानि खामानि मावनो नाजा आरो लब जानाङा गावनि हानायखौ नाय फोथायनानैनो दिनै गुबुन मानसिया थैगासिनो माबायदि थैदो दिनै फोथायनानै सोरदोबा रायलायबाय थादो बेनिखायनो आं बुंदों आरो नोंसोर हानायमानि खामानि मावनो नाजा आरो लब जानाङा गावनि हानायखौ नाय फोथायनानैनो दिनै गुबुन मानसिया थैगासिनो माबायदि थैदो दिनै फोथायनानै सोरदोबा रायलायबाय थादो खारस'नैदो सोरदोबा फोथायनानैनो गुबुन जाथिजों थांदो माने सब फोथायनानै थांजोबदो खिन्थु बुहुमावदि दुनियावदि इमान डेन्जार मानसि दोङो नंगौ नङा नों गासैखौबो फोथायनानै नोङो दिनै आं हाबा जाखानाय हिनजावानो सोरदोबा फन रायलाय फोथायदो बेखौ फोथायदो मानो फोथायदो बे फोथायनासो दिनै सुइसाइड जाना थैनो गोनां जादों बे खिन्थु नों फोथायामोनब्ला नों जेबो जानाय नङामोन बेनिखायनो सहसाव रावखौबो इजिलि माने रावखौबो मालाबाबो फोथायनाङा साफा सानैयाल'सो नोंखौ मोजां रियेलि अनगोन गासैबो नोंखौ बेनिखायनो नोंनि उइकनेसखौ मालाबाबो सहसाव खोन्थाना लानाङा आरो नोंनि उइकनेसआव जाय गाज्रि मानसि आरो गाज्रि मानसियासो नोंखौ नागिरखागोन जों मोजां मानसिया मालाबाबो नागिरा जाय गाज्रि मानसि बेसो नागिरखागोन बेफोरबायदि मालायनि बयफ्रेन्ड थाखानाय सिख्लाखौ नागिरगोन गाज्रि मानसियासो मोजां मानसिया मालाबाबो थाङा हिनजाव थाखानानैबो गुबुनखौ नागिरगोन बे टाइपनि आरो गाज्रि मानसिया बेनिखायनो नोंसोर सानना नायनांगोन आरो जों दिनै बेफोरबायदियावनो गासैबो आइजो माहारिया गाब्र'गासिनो आरो बेनिखायनो आं मालाबाबो गावखौ बासायनोबा गुबुनखौ बांद्राय फोथायनाङा बेफोरबायदिनो आरो जेनेबा सिमांखौ नु नोङो खिन्थु गुबुनखौ लाना मालाबाबो सिमां नुना माला मा जाहैगोन कुनु गेरेन्टि गैया बबे लामायाव थांना बबे मा जाहैगोन नंगौना नङा बेनिखायनो सिमांखौ नुब्लाबो गुबुनखौ लानानै दा सिमां नु आरो उन्दै बिनानावमोन मोजां मोनलायनाया ना मोजां मोनलायनायखौ जिउनि सानफावसो लोगो मोनो उन्दै समाव नों मालाबाबो लोगो मोना बुजिदों ना जिउनि सानफावसो मोजां मोनलायनायखौ लोगो मोनोनो आरो मा
मोजां मोनलायनायनि खिथु खिथु खारफानायनिख्रुइ आरो हा गावनि थांखिखौ होसोनाया साबसिन नों मोजां मोनलायनानै खिथु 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 खारनानै गथ'निफ्रायनो टाइम पास खालामना मा जानो बेनि जायगायाव नों नोंनि थांखिखौ होसो आं मा खालामनांगौ आं मा फरायनांगौ आं फरायनानै गिदिर जानांगौ नों गावनि लाइफखौ दाग्रो जिउआव गोबां मोजां मोजां मानसि लोगो मोनगोन नों खस्थ' खालामनानै फराय नों साख्रि मावनो नाजा नों गोरों जा जिउआव गोबां मोजां मोजां लोगो मोनगोन आरो नों दा उन्दैयावनो क्लास 8आवनो गोसो थोलायनानै नों गुबुनजों खारफायगोन नों बुथारजागोन फोथायनानै नंगौना नङा दिनै जोंनि गथ'फोरा बेफोरबायदि जागासिनो दङ फोथायनानै खारदो गुबुनाव थैदो गाव हारसिं फासिनानै थैनो गोनां जादों जों बेफोरबायदि थैनायखौ लुबैया आरो सोरनिबा फिसाजोआ गथ' गोरलैयावनो गोसो थोलायबाय ओमफ्राय थांनानै सुइसाइड जाना थैनाय बेफोरखौ जों लुबैया बेनिखायनो गावनि थांखिखौ जों उन्दैयावनो होसोनांगोन आरो बेबायदिनि प्रेजेन्ट सिटुएसनाव आइजो माहारिनि साननाय हनाया गोख्रों जानांगोन आरो बहुत गोख्रों जानांगोन स्ट्रं जानांगोन दुरबल जानाङा मालाबाबो नोंसोर दिनै सिख्ला मानसि गथ' मानसि नोंसोर स्ट्रं जायाबा दुरबलैनो थाबाय थाबा मा जानो मालायनि भरसायाव नों दुरबल थाबाय थाबा जानो नङा नों गावखौनो स्ट्रं खालामनांगोन अब्लासो जों साक्सेस जागोन आरो नङाबा जों साक्सेस जागोन हारिनि साननाय हनाय आरो स्ट्रं जायाब्ला जों बेफोरबायदिनो बिपदाव गोलैबाय थागोन मालायजो बिदिनो स्ट्रं नंला साननाय हनाय दुरबलता फैसा थाखा गैया मा इदि सानाय थायो जों स्ट्रं खालामना लानो रोंनांगोन गावखौनो नङाबा बैफोरबायदिनो बिपदाव गोलैबाय थागोन आरो आं दा मा बुंनो बारा बुंनो गोसो गैला आरो नोंथांमोना बुजिखाजोब्बाय खोमा आं जा आंनि साननाय आं बेखौ बुंबाय आरो माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा हो आरो नेक्स्ट भिडिअखौ बेफोरबायदिनो नुबाय थागोन आरो जय हिन्द नमस्कार